खुलुमबाय लोगोफोर। दिनै मंगलबार रानिखाता बाजार जानो थांदोंमोनहाय जोंहा बेवहायफोरजों थांफादोंमोन आङो। रायजोनि फुजा दंमोन ना, रायजोनि फुजायावहाय दाउसा फारौ नांगौ आरो जोंना बाथौ धर्मफोरा ओंखाम गोरलै बैसागोआव खनसे, ओमफ्राय ओंखाम गोरलैनि मागोआव खनसे खेराइ होयो गामियाव रायजोयैनो। दा बेहायनो रायजोनि फुजा दं नालाय बेयावहाय दाउसा फारौ हरनांगौ, बेखौनो दाउसा फारौ लायदोंमोन जोङो। फारौआ उनथिंजाय दङ, सिङावसो दङ। ओमफ्राय आं एसे माबा माबि लाबाय आरो नै मेथाइ लाबाय, सादोर गोदान बायबाय गांसे, ओमफ्राय जौ पाइप लाबाय आं नै। जौ संनो माने मागोफ्राव फुजाफ्राव नांगौ ना, मानोबाफोर दरखार जायो। ओंखायनो दाखालि बाखि माखासेखौ बायखाबाय, ओमफ्राय बे पाइपखौ बावदों आरो आं, ओंखायनो पाइपखौ